बिसिनि जादोंमोन आं रोंस्रायाखै बायफ्लेजोब्बाय बेनि आं बानायना आइनो जेनथेन मोनसे बानायना होदों ओमफ्राय बिबो बायफ्लेजोबनायसो देलाय नों बानायलायबानिखो आं ओंखायनो बानायबायलै रोङिखायनो एबार माने आंनि बानायनाया फिसा फिसा जाबाय आरोना ओमफ्राय एबार जोंहा मेदामा बानायसिगोन र' बारा रोङाखै आरोना हाय लोगोफोर गासिखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय आं थांनो नागिरदों न'आवहा आलासि जानो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय एसे देलाय मालाय देलायनानै एसे भिडिअ लाबाय आरोना ब्लग लालांसै होननानै ओमफ्राय एसे देलायबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैहाय समबार बारायमोन ओमफ्राय आं भिडिअखौ माने दिनैसो इडिट खालामदों आरोना लोगोफोर समबारमोन जन्माष्टमी स्कुलबो गैयामोन आंना बोराया बिनि थाखायनो सानबाय मा न'आवनो आलासि जाना फैनोसै ओमफ्राय बोरायखौ लिंबाय आरोना ओमफ्राय न'आबो खाथि लोगोफोर 10 मिनिटावनो सहैयो बिनि थाखायनो एसे बेरायथ'थ'है रौतासिम गिदिंनानै थांनोसै होननानै लोगोफोर ओमफ्राय देलायखां आरिखां नै जुथा मुजा गाननानै मालाय फिसालायाबो उन्दुसो लांबाय ओमफ्राय दा मा खालामनो आरोना फिसालाया सिखारबासो लांनो हासिगोन दा उन्दुबाय थानायखौ बोरै दिखांना लांनो जाबाय ओमफ्राय बिफायाबो एसे सेन्टारथिं थांदों दिनै बल खेला जोंना स्टार्ट जागोन आरोना दिनैनिफ्राय ओमफ्राय बिथिं बेयावहा दसे थांदों ओमफ्राय बेखौ नेथ'थ' गथ'आबो सिखारथ'थ'यै दसे नेनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आंना नै जोहोलिलिनो देलायखांबायमोन देलायखांबाबो उपाय गैया ओमफ्राय दायो नेनांसिगोन नालाय लोगोफोर ओमफ्राय रेडि जाजोब्बाय थांनोसै नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर दिनै आं एसे ब्लग लालांसै न'आव थांनायखौ ना मा होनो लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरोना फेन लादोंमोन लोगोफोर बिराद गरम ओमफ्राय फेननि दावरावजों बारा खोनायनि थाखायनो आङो भइस अभार होनाय जाबाय आरोना लोगोफोर आंनि रायलायनायखौ बारा खोनायाखै जानो हागौ मानो होनोब्ला फेन लागासिनो दङ फेन लानायखायनो आवाजखौनो बारा मोजां खोनायासै लोगोफोर गरमथार नालाय ओरैजाय फेन लागासिनो दं नालाय ओंखायनो बारा मोजां खोनायासै लोगोफोर ओमफ्राय जोङो दायो थांनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय सान्दुंसो दुंबायहाय लोगोफोर अखा हादोंमोन बिराद अखा हादोंमोनहाय लोगोफोर ओमफ्राय दायो सान्दुंआ ओरैबायदि गोसा दुंबाय ओमफ्राय आं नै दख'नाखौ जि रोजा दख'नाखौ गानबाय थान्दा जानायखाय ओमफ्राय सान्दुंआ दुंना होबाय नै जि रोजाखाबाय दख'नाया लोगोफोर उपाय गैया गानना लाबाय आरो दा मा खालामनो गाननानैसै आरोना लोगोफोर मामाया सिखारबायमोन ओमफ्राय सिखारखांनायनि उनावहा ओमफ्राय एसे फट' लाबाय आरोना लोगोफोर देलायखांनायनि उनाव बिफाया सफैथ'वाखै नेबाय थादों जोङो ओमफ्राय नेथ'थ'हैनो एसे फट'बो लाबाय आरोना नै मामाखौ ओमफ्राय मा होनो लंपेन्ट गस्ला जुथा गानफिनजोब्बाय उन्दुना सिखारदों नालाय बेंथाराखै बेस्रा लोगोफोर जों सफैबाय न'आवहा सफैबाय दासो Thôi sao vậy này con must mini sao con đó. Này, coi khả nó lại xí này. Ai ơi, xuống nào, em ụt rồi cái này. Đi lên. Ai ơi. Mana được? Ada coi con ngờ, mới đêm na dàn sẽ bị cận coi cỡ. Phộp này đã. Coi phộp này coi xé, dàn sẽ khăn xí. Cú mèo không được lòng mày đâu. Đi thì mà dương giả đứng. Ồ mà biết đọt alu, không phải? Sao bài? Ơi. Cái đó sao mình đang không? Nào mà đợt. Một đợt bây giờ xin nào mà. Mà đợt. लोगोफोर जोङो ओंखाम जाखांबायमोन ओमफ्राय ओंखाम जाखांनायनि उनावहाय जोंहानि आइ ओमफ्राय बि सासेया आबै आरोना ओमफ्राय आबैया ओंखाम जागासिनो दङ ओमफ्राय इसोर हायावनो खामफ्लाय जनानै ओंखाम जाबाय लोगोफोर डाइनिङाव जायासै ओमफ्राय बेखौनो एसे माने भिडिअ देखायबाय आरोना ओमफ्राय जों जानायखौ आं देखायबाय थायासै जोंना गथ' लानानै एकदम जालाय जाखाय जानाय नालाय ओमफ्राय आं भिडिअ लाबाय थानाय जायासै आरोना Thì là đó khi nó giảm thì phải biết. Nè, chỉ cái đó mà phải cái cái nó sẽ cái cái này. Logoफोर जोंहा दायो बेलासिनि बेलासि माने मोनाबिलि जाबाय आरोना ओमफ्राय फिसा बानायगासिनो दं आरोना फिसायानो जाबाय जोंना मा बुङो माइरं
बै ओंखाम जायोना बै माइरंखौनो बानायदों आरोना फिथा माने अन गुन्दै देनानै जोंना बेवहाय एंखं फिथा होननानै बुङो ओमफ्राय जों बानायगासिनो दं आरो जों माने आं बानायाखै जोंहा जाबा बानायदों आं देखायनोसै नोंथांमोननो एसे नैबेयावहा गालदायनानै लाबाय आरोना लोगोफोर माइरं गुन्दैखौ अन गुन्दै देनायखौ दैजों गालदायबाय सिनि होदों ओमफ्राय सिनिल'सो होदों ना सिनिल'सो होदों लोगोफोर दैजों सिनिजों गालदायबाय लाव लाव खालामबाय संख्रि एसे होदों ओमफ्राय नैबेबायदि माने माबा खालामबाय आरोना गुवार खालामबाय थावजों बानायदों रेफेनजों माने सिङावहा खामबानो बे गाव गावनो माने गुगागोन आरोना लोगोफोर तावायाव बानायबा मोजांसिन जायो सारायफोराव बानायबा एसे खब जोब फिसा जागोन आरोना एसेनिल' जागोन ओंखायनो तावायाव गुवार नालाय बियो एसे आङो जानायना देखायनायसै लोगोफोर नै बेबायदि गुवार जायो आरोना लोगोफोर बेबायदि गुवार जायो बेबायदि जायो सिंगिं खालामदों बेबायदि जायो आरोना लोगोफोर आं मैयानि भिडिअआवबो नैबे ब्लाउसखौनो गानदोंमोन ओमफ्राय दख'नाया पिंक कालारमोन ओमफ्राय दिनै रेड कालार गानलायबाय आरोना लोगोफोर गोथाव जादों जोंहा जारौआ बिराद गोथाव गोथाव बानायनो रोङो हायो लोगोफोर बिसा बिमायाबो रोङो ओमफ्राय आंल'सो रोङा आरोना लोगोफोर आं जानोल'सो रोंगौ ना आं बानायनो रोङा लोगोफोरनि आंहा माबायदि जाखो बारा मोजां जायासै मालाय दहाय बानायनाया जि मोजां जादोंमोन रोंस्रायाखै आङो नोंसोर दै बानायनाया गुवार बिसिनि जादोंमोन ओमफ्राय आं रोंस्रायाखै बायफ्लेजोब्बाय बेनि आं बानायना आइनो जेनथेन मोनसे बानायना होदों ओमफ्राय बेबो बायफ्लेजोबनायसो देलाय नों बानायलायबानिखौ आं ओंखायनो बानायबायलै रोङिखायनो एबार माने आंनि बानायनाया फिसा फिसा जाबाय आरोना ओमफ्राय एबार जोंहा मेडामा बानायसिगोन र' बारा रोङाखै आरोना नोंसिना गुवार जायो नावहाय ओमफ्राय खालामनांगौ आरोना हारसिं गुगायगोन बे मामिया मा खालामदों सेन्टाराव लेसबकबो रोङा दनबरथि फैगोनसो दां होमबा मोसौ थाफ्लि नामा मोनसेसो बुङो बेलेगाव साउथ इन्डियान दसा दसा नङो बेलेगाव बर'फोरा मोसौ थाफ्ला होनाय एंख्रं जि मोजां जाखाबाय नै लोगोफोर जि गुल मोजां जाबाय ओमफ्राय बेखिनिखौ आं बानायदोंमोन आरोना बायफ्लेजोब्बायसो लानोसै मदद गाबैनो हो सुस्रांजोबनोसै जि गेराव ओंखारबाय बासोनफोरा लोगोफोर आं दायो एवदों बान्दा कफि आलु फ्राय बानायनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेयो नै रोसिया गावनो ओंखारदों ओमफ्राय बेखौ रानबानो एसे माबानानै भाजा बानायदों आरोना आं बान्दा कफिजों आलुजों फिथाखौबो एसे जानोसै माखासेफोरा जाजोब्बायानो लोगोफोर ओमफ्राय आं बासन बादि सुदोंमोन नालाय सुखांबाय ओमफ्राय जानोसै आरोना नै मामायाबो एसे खें खें आइगासिनो ओमफ्राय आं नै ओंख्रि संगासिनो दङ ओंख्रि मोनबाथाय आंहा जेबो खामानि गैला ओमफ्राय मामिखौ एसे गाइखेर दौनोसै आरोना गाबगासिनो दङ मामाया ओरैजाय कारेन्टआवबो ओंखामा मोनखाबाय लोगोफोर ओमफ्राय नै बिथिं नै बे भाजाया मोनबानो आंहा जेबो गैला आरोना लोगोफोर मोनजोब्बाय दिनैहाय मोनसेखौनो संगोन माने कफि आलुखौनो भाजा मोनसेखौनो संगोन आरोना फिसालाया जालामोन लोगोफोर गाबनायानो
जेनकेन मोनबाय ओंख्रियाबो ओमफ्राय नै लाफैबाय मामाखौ एसे फुथुना लानोसै आं जि गोलोमखाबाय नै ओंख्रि संलाय ओमफ्राय बासन बाथि सुदोंमोन आङो ओमफ्राय आरो फिथा एसे बानायनायावनो जि गोलोमजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय नै मामाखौ एसे लानोसै मामा नै इथिं नालाय मामा नै मुराद बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो बेयाव दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअनि थाखाय नोंथाङा जाबाय आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय बिदिब्ला मालाय बायदि मामा खुगायानो मावबाय थाखायो जालु जालायानो जोबना थाङा नालाय